Nor nugui makhana sini tipramo thani bobagarani warriors rok kaisa borok nok khamjak o jaga phaisok paika mai bota thani ka kaisa yang itu mai ini itu mai bota thani kita tu mai itu kalau bota nunggu kere nunggu krisni ani nunggu khangka tapi ane kalau ada yang suka cuma upaya yang sama ngai ani mai orang Juli pasuli mata tunggu hukumnya cuma tahu, tak cuma upaya yang thai, apa nak jangan rau biji naji anak samia, angkau sana isok, mama isok hangga Juli pasuli hari hukumnya jin tahu dah kiri, dah bakal mereka, ri bakal mereka, mai tunggu mai mereka, mai jangan mereka, cuma upaya yang thai, orang mereka kangai, nak Saja riba ria tu imba tungja esi kau. acha da kuno onno rok phaiyo hodoi tini tipra mathara prothom phai Mate ini simche gijam mali simche আর ফাইয়া ক phaiyo hono tini jara nono manai subana phaiha jemon ri mai mairong togrok korea bason rok khoros rok khaire mane nang bahai nang jakha khosidi oha nang nono tini manai ro mane paiye ke kusilang mo karena ka ang saya ni wasio ang kono khaya de misa sia apule je na itu kusilang jaga hala nang tini e bisinga nang je bubagarani YTF ro phai nono suba mane nang bubagarana tama hambai renai bela hamel nare no jiso jo jilma khna bli kono nini khna go o kasina khna ya abo koya ani ang sunu si khna go Nuri kan number thang, nasi berthang, ujian ni kelas. Bapak hambar ni muka. Pumang, ini 28 nang monobungkul ni, sini Gurakapa subjunal, serven majok hijau, tini browni nukho kamu hiya, subana ni hiya, tarpada YTF ni sini presiden, junal presiden hijau, tarpada Surujit Marak. তারপরে সিনি সাব জোনাল চেয়ারম্যান এই যে গুরাকাপ্পানি গোপাল ত্রিপুরা তারপরে ভাইজা এই সিনি গুরাকাপ্পানি এই ব্লক সেক্রেটারি বিসারজয় ত্রিপুরা তিনি বনি নুহু খানজাও হি খানাङै বন सुबानानै हिया आंबो बन जानायखा आनी इरतङ टाइमां आदिया त्रिपुरा बयमो बिनि एरिया क्लायो Bini bagai sini sub zonal chairman YT president block zonal secretary subanani phaman bai kho hamjaka ye khiye sini somasno maniyoi jati busniya khiye subamani bai kho angkho hamjaka tini kaka Maina Kumar Mani Kumar bini nukhamani जों खानागै बिया खाना किन्तु जों तिनिनो फाया लगे लगे खायै लाइटिं तिनिनो फाय सफायजा सिनि 28 नं सिलासुरि मनबंकुलनि YTF नि प्रेसिडेन्ट साबसुरजि माराक बिनि लगे लगे फाय सफायजा सिनि गुराकापा साब जोनाल चेयारमेन सिनि सार गोपाल त्रिपुरा आर बिनि लगे लगे फाय सफायजा सिनि इ एरियानि सिनि हासुक मोयालनि सिनि सोसाइटिनि सिनि त्रिपुरा सोसाइटि नावै माया गोनां सिनि Lolit Mohan Tirpura, Pomang, bini loge fai sopaiza, sini iparani taimang, sini Tirpura Society ni, Magrum BC, ba I area na naik mogo, sini kaka Adia Tirpura, bongno, bari kaya hambai, halai tabong no kisah sini bising kok saya kenal rai, sini YTF ni Presiden Sabsurjit Marana jora. Jatana kulam ka. जों तिनी मागरम एडिसि बिलासे फायसकबायहा जों मियानो खबर खाना हा जे हरनि 10टाव जों मिया खबर खाना हा जेनि जेसिनि आनि ब्रादार जेनि समाजनि एक्टिभ सामुं खायतंनाय बो आनो लाइन मानदिया तिनी चेयारमेन साहेब बाय जोगाजोग खाया साब जोनाल चेयारमेन बाय जोगाजोग खानाय परे जों खबर माहा जे इ जागायाव सिनि
kaisa tipra sani nuk khamjakhinai si bini khanamani loge loge जों मियानो फुनो जगाजग खायहा जे जों जोंनि tipra sani जुवासु खायनि बागै जों फायनाय हिनै सबसमय जों बबागारानि जे दागिमुं tipra sani ini जायगायाव समस्या हलाय प्रब्लेम हलाय सि जायगायाव जोंनि YTF राव सबसमय उपस्थित दङ बिनि बागै जों तिनि जगाजग खायलायै जोंनि हामबाय मारो जे जोंनि समाजपतिनि जे पमां बा जोंनि इ एरियानि जे रुवाजानि ताइमां जे दायित्व लाय सामोंखायनो जोंनि दा आदियानो बेलायना हामबाय जे जोंनो लगे रेखा बा इ एरियानो गाहाम जाया बक्स जों माय जगाजग खायो बक्स हावैसो जों सियो जों फायहा स' आं तिनि मोना गक्साना मोसोबो इ बिसिङो नायदि जों तिप्रासाराव जेकुनो पार्टी खायदि पार्टी जेकुनो BJP CPM कंग्रेस जेकुनो खायदि किन्तु जोंनि तिप्रासा जे समय हामिया देखालायनाय जों तिप्रासाराव बासानि नाङो तानि हिमबा जों बुखुंबारानो सुबा गैयाला सोर सुबाक थाय बिनि बागै आं इ तिनानि इ निउसनि तरफै आं जथनो साननायो जे फायदि जों जारा तिनानि इ जे निउस नायनाय र नगबो जारा नुंनाय र CPM फंथक BJP फंथक कंग्रेस फंथक इ चुगिया बुरुंनो किसासो सुबाक जादि जों तिनि तरफते जों जेसे फारिहा जों बनो चुबाखा आरो जारा तंनाय नगबो फायदि जत्थ मिलायै किसा खाय चुबाकलायै जों बनो फारामदनि जे थानाय नग नुई माहाना माइ इसे टन माने माइ खामहा जों खानाहा 40 থেকে 50,000 रां हुकनि सिजन फायदो अनेक कस्त खायै वा तानाय काम खायै रां जमाय माने हुक खायनि बागै सि रांबो खामै थाहा लेखा कागज पत्र जे तंनाय रेशन कार्ड आधार कार्ड जे एकाउन्ट तंनाय जे कुनु डकुमेन्ट तंनाय जथ डकुमेन्ट खामै थाहा जों इरे फाय सिहा जे फायार सार्भिसनि खबर हा किन्तु फायार सार्भिस ताखौनो फायाखो साब्रम साब डिभिजननि फायार सार्भिस ताखौनो फाय सपायाखो इ जागायाव तहसिलदारनो खबर हा किन्तु तहसिलदार ताखौनो इ जागा फायै इनक्वायरि खायाखो जों बननो साननायो जों तिप्रासा बासिरावनो वानसुकदि जोंनि तिप्रासा एरियानि तिप्रासाराव जति कुनु नक खामहाला आइ खामहाला जोंनि जारा गजा नेता जेनेरेल तमहिन आঞ্চলিक पार्टी सारा जारा नेशनल पार्टी खायनाराव काच्चा फाइया शुधु फाइसोरो बबागारानि वारियर्स YTF सबसमय दङ जारा तिप्रासा तंनाय गरिब रावनो हाया चुया कालाय हालाय सि जागायाव जोंनि YTF राव सबसमय थाइन दङ बिनि बागै आं जथनो कयजागो फायदि जों जत्थ थानसा खायै तिप्रासा थानसा मानेता कक बक्सा खायै जों तंलायै जोंनि बरकनो जारा चुगियारावनो जों चुग्रोना बागै आरो सि बिसिङाव आं साना नायो 28 नং सिलासरि मनबंखोलो जोंनि MDC सार कंजं मक दङ आंबोनोबो रिक्वेस्ट खायो नोंबो फायदि फायै नायै जोंनि जे दारकनो जे चुगिया बनोबो चुग्रोदि जों शुधु इलेक्शन कासिहालाय बरनि न' थाङो जों भोट सानहालाय शुधु अंगिया जों बरकनि गाम फिनिबो मातंनाय हामिया फिनिबो मातंनाय बिनि परसे जारानो जों सुबांनाय बगबो जे वानसुंनाय सोर गाम सोर साया आं बिसिखौ सान थाङाला फायदि जों जथ मिलायै इ ताखुनि फेमिलिनो गिरा साराय दक दङ ताखुनि फेमिलिनो जों जथ मिलायै सुबांनाय इ थाजा थानाय गावसावै जोंनि YTF तरफतै जों बबागारानि तरफतै जों जेसे फारिहा जुबाखा आरो आं कयनि नायनाय जारा जना साधारण तंनाय जारा सुबानि मुसुंनाय रनो जत किसा फायै सुबाना बागै जतना खुलुमखा हामबाय।